हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलेब्रिटिस इउट्युब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै सानदों जानांगौ बर'नि फावखुंग्रि मनालिसा हाज'वारी बिथांखौ हाबा जाबाय नामा होननानै। स' लोगोफोर मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मनालिसा हाज'वारी बिथांखौ हाबा जामारबाय नामा होनना सानदों जानांगौ। लोगोफोर बिदि जेबो नङा। लोगोफोर बैफोर सावगारिफोरा गासैबो जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि मिउजिक भिडिअनिसो लोगोफोर। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय रुगुं। लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जोङो मनालिसा हाज'वारी बिथांजों लोगोसे बर'नि मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांखौ फाव खालामनायखौ नुनो मोन्दों। लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मिजिं बर' आरो आसा बर' बिथांमोन। मिउजिक एन्ड मिक्स मास्टारिंखौ खालामदों ज्युति दैमारि बिथां। लिरिक्सखौ होदों पंकज लाहारी। कम्प'जिसनखौ खालामदों मिजिं बरगयारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्ट एन्ड डाइरेक्सनखौ खालामदों पंकज लाहारी बिथां आरो DOPखौ होदों प्रदीप दैमारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ RD मशन पिक्चार इउट्युब चेनेला अलरेडि आपल'ड खालामखाबाय। नोंथांमोना नुवाखैब्ला आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन। नोंथांमोना थांब्लानो नायबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सुखबिर कार्जि, लिंसार बसुमतारी, मनालिसा हाज'वारी आरो फुजा मोसाहारी बिथांमोनखौ। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।